मोनफैबाय आरो जोङो बरमा जोंनि थुफ्राफोराबो नेगासिनो बिसोरा फैदो फैदो होननानै लेंहरगासिनो आरोना जाग्राफ्रानो फैदियाखो 7थासो जाबाय नामा 6:20 जाबाय आरो दाख्लैबो बिदिनो मोनासेयाव थांदोंमोन ग्रोब मोनासे जाबोफिनबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय दा फुं जाबाय आरोना नै ओमफ्राय आब'नि देलायग्रायाव देलायनोसै आरोना आङो मा दङ नै बारा देलायसोलाबायग्रा नङा जेनेबा जोंनि मानसिफ्रा आरोना बिदिनो क्रिम थाव एसे एनै बयबो जोंनि बर' मानसिफ्रा बांद्राय देलायखायानो ओमफ्राय आंबो बिदिनो क्रिम फोनबाय ओमफ्राय लोगोफोर गस्लायाबो बेनो बे आरोना माने आं गांनैल'सो लाबोखादोंमोन नालाय ओमफ्राय अखाबो हादों बेखायनो बेखौनो गानबाय आरोना गानफिनबाय ओमफ्राय बै आब'नि आलमिरा आरो आलमारि प्लेन सिम्पोलथार आं ओरैनो देखायबाय मोजां नुयो सिम्पोलखौनो मैला आरि हाबा बिदि आरो सिम्पोल आरो सादा सिदा ओमफ्राय बेडशिटखौ बिराद मोजां मोननानै आङो आब'निफ्राय बिनानै लाबोबावबाय आरोना माने आब'नाव बिहरखानाय दं ओमफ्राय लोगोफोर देलायखांबाय आरोना जोङो दायो साहाबो लोंखांबाय लासैनो ओंखारलांसिगोन अखाबो हादों अखा फैबाबो अखा सामस थांबाबो अखा सामस बा लायनि आरोना ओमफ्राय दिनै मा बारलै दिनै फ्राइडे जालायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय ब्लगाथ' बिदिनो मैया बानायनायखौ दाख्लै बानायनायखौ बिदिनो होलागासिनो आरोना नोंथांमोना बेखौनो नायसाबलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नायनोसै लोगोफोर जोङो दिनै बिजनि मोनहैसिगोन आरोना बिजनियाव आरो ओमफ्राय आइनाव थाबावसिगोन हरसे ओमफ्राय गाबोन फुङावसो जोङो गुमैनि न'आव बा जोंनि बोराइनि न'आव थांसिगोन आरोना थांनोबो हागौ दा बेलासि जेनेबा टाइम नायनानै दसे ओरैनो नुजानानै फैनो हागौ ओमफ्राय न'आथ' नोंथांमोना मिथिखागौ मा होनो माबायदि जायो आरोना मानसि गैयिनि रावबो गैयिनि न'फ्रा माबायदि जायो डाइरेक्टलि थाहैजाया बिदि जायो आरोना ओमफ्राय सानसे फोसाबहैग्रोनांगोन लामस्रो लुमस्रो खालामनानैसो माबाहैनांगोन आरो थाहैनांगोन जेनेबा फुङाव थांनानै बेलासियाव थाजाबाय आरोना मा बुस्थु ओमफ्राय नैनो आरोना गुमैया आब'आ मोगथाङाव नुजायासै नालाय बेखायनो हाबानि फट'खौनो देखायबाय आङो हा बेखौ मानि जेनेबा मानि मोननाय इयो ना हाबानि ओइ आंबो गंसे गंनै बायनानै दोनसिगोनहाय माबाथ' गैफेरा आरो ओंहाय माबा बोरैबाथार इयो ओमफ्राय जोङो नै दुनालि ब्रिज मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंना ओरै फैनांगौ दुनालि ब्रिज मोनबाथाय बिजनि मोनबाय आरोना शुक्ला का देख रहे मेरा का फिर हमारा कौन सा नहीं लग रहा है फिर इसका मतलब हाँ ओइ ने मामि बिमायाबो स्कुलाव फरायोमोन आरोना ओइ नै इसमें आगे होगा कोई बात नहीं है अगर 15-20 दिन लेट हो सकता है नै बेयाव फरायोमोन आङो गोदो और बाकी ठीक है बिजनि सवालि स्कुलाव गर्ल्स स्कुलाव फरायोमोन आरो नै दा सोलायबाय एसे ओरै बाजार जाबाय आरो बिजनि बाजार बेनो अखा हागासिनो ओरै फ्लाइअभार थांबाय ओरैजाय बाजार हाबबाय आरोना हाथाय आइदै रेल गेट मोनफैबाय आरोना नै आइदै ओरै थांबाय क'क्राझार ओरै थांबाय गुवाहाटि ओमफ्राय नैबेयाव रेल गेटआवनो दख'ना दखान दंलाबायो आरोना मादैजों कलेजखौ आरोना नैबेयाव फरायोमोन आरो जोंनि बोराइजों
जबानि ब्लगजों बेयाव फरायोमोन आरोना नै बोराया स्कुलावनो फरायोमोन औ दे सादो सानानै सुलाय बोरै रोंना रोङा दंखल सानो रोंना रोङा ए दे आं सानानै होनो र' खिथुथिं नाङाखै गुरै जाथारबाय दंखलाबो मालाय फाखाल'दों दे जाबाय दे आंनो सानानै हो होमबा ओइ गिटखौ मारिहर मोनफैबाय आरोना मोनफैबाय सेन्देल गानगोनहां मोनफैजासिम बेनो बे अखायानो हाबाय थाबाय आरोना बाराबो नङा खमबो नङा बेनो थाइफ्रिबाय थाबाय मैया मोनफैबाय बिसिनायाव दिनै सुनिबार आरोना ओमफ्राय आङो फार्स्ट टाइम साहा फुदुंबाय आइनि न'आव आरो जों आइमोननाव दं दायो थांथ'वाखै न'आव जोंना बिजनि टाउनावनो नालाय ओमफ्राय एसे थांबावनांगौ आरो 10 किल'मिटार जोंना बोरायना होनदो ओमफ्राय आहा सुखांबाय मोखां ओइ माबायाव बै दंखलथिं थां ओइ मगखौ लांफाखा थां ओमफ्राय आं साहा नाङा आरोना लोगोफोर अखायानो लेथ्रा माथो बेरायनो मोननाय नंला न'आव थांबाथ' फोसाबहैयाबा जाया नालाय मा दिगदार जाथारबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर नै आंनि बिमाया आरोखि आंनि बिमानि आखाइनिफ्राय आङो फार्स्ट टाइम माइब्रा एवनाय मोनजाफेरसिगोन आरोना आंनि फिसाजोआथ' मिथियानो माइब्रा एवनाय जानायखौ मा बुस्थु आंबो रोङा ओमफ्राय जानाय बोथोरावबो फैया नालाय बेखायनो मोनजानाय जाया आरोना बिदिनो आरोना लोगोफोर आं होनबाय आइखौ दिनैसो मोनजाफेरबाय आग्लायबो उन्दै समावबो आं आइजों थायामोन नालाय आबैमोनजों थायोमोन ओमफ्राय आगोलथाराव जायोमोन आरो ओमफ्राय हाबा जाखांनायनि उनाव दासो खोमा ना बिबाजैजों दसे ज' थानायाव बिबाजैया जाहोदोंमोन खोमा आरो दा बेनोल' गोसो जानाय नायनि र' सामसजों